video em xuống phía sau được. 1 hour later. The next day. Happy Holi, guys. Sudah siap di live ini, live start. Sudah pun live sudah kau. Udah bisa aja. Oh my god. Oh no. Happy Holi. Kak, Holi gini coy. Oh my god. Happy Holi. Oh my god. Oh no. Happy Holi, everyone! The flag. Thank you, please. A few moments later. Oh my god. Okay.
थांनायदों बेरायनायदों ने आंनि भिडिअखौ नायलांबाय जागोन ओमफ्राय जों खोन्थिनाखौ गोनांसो नागिरदों खोनाबायना आरो आंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामनानै हो जों दा ओजों थांगासिनो र' आरो नै जयपुरखासा लाजिदों आं लाजियाखै गाइस जोंनि भिडिअखौ दा लाइक खालाम दिनै हेपि हलि आरो जों इयावनो बेरायना फैदों जों दहाय हलि गेलेदोंमोन दहाय जोङो मोख्रा बानायदोंमोन मानसिफोरखौ जेरै नैबे मन्दिरखौ नै साहा बागानाव जोंहा जिरायनो नागिरदों जिरायगासिनो गारिया नै थांसै एबार थांसै आं बिसिना थानांगोन दे जा खोमसिखौबो जाजोब्बाय नै हेल' गाइस जों दा जोङो दावदै खेला गेलेहैनो नागिरदों ओमफ्राय दा जोङो साहा बागानाव दसे फट' खेबनानै जों दाउ खेला गेलेनाय दिनै हलिमोन आरो आंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोनाथ' हलि गेलेखादोंखाना ओंखायनो खाराखै जोंना दाबो दहाय गेलेनाया जोंना दाबो खाराखै गेलेनाया आखायाव दंबावो एसे आरो दा बायदोंबावनो नागिरदों गाइसमोन दाउला खासिनबाय नै दाउला खासि जोंहा आं मोनदों खेलायाव आं मोनदों लाजि